गासैखौबो बरायफिनबाय एलके प्रडाक्ट्सनि इउटिउब चेनेलसिम दिनै नोंथांमोननि सायाव लाना फैदों मोनसे कमेन्टनि सायाव मोनसे फानि कमेन्टनि सायाव आंनि प्रिभियास भिडिअआव सासे भिउवार्सआ फानि कमेन्ट मोनसे हरदों आरो बे कमेन्टनि सोमोन्दै आं ओरैनो जास्ट बुंनो नागिरदों खिन्थु आङो जानला मानला मानसिफोरनि कमेन्टखौ रिएक्ट खालामा खिन्थु नैबे जिथु आंनि रिसेन्टलि होनाय भिडिअआव हरनाय कमेन्टआ बिराद सावरायनो गोनां टपिक बियो बेनिखायनो आङो बेखौ सावरायनो नागिरदों खिन्थु आं ओरैनो जानला मानला नेर' माइन्डेड मानसिफोरनि कमेन्टफोरखौ आङो रिप्लाइ होआ खिन्थु नैबे नेर' माइन्डेडबाबो गोबांनि बाथ्रायावनो बे साननाय फैयो बेनिखायसो आङो बे बाथ्राखौ बुंनो नागिरदों नोंथांमोना नायबा नुगोन आंनि प्रिभियास नैबे भिडिअनि प्रिभियास भिडिअआव बे कमेन्टआ फैदों इंराजिखौ गोबां मानसिफ्रानो आंखौ बुङो आं स्पकेन इंलिश क्लास लायो नालाय अफलाइनाव अनलाइनावबोथ' आं गेजेर गेजेर खालामो आंखौ गोबाङानो सोङो सार नोंथांनि टिउना माबायदि प्रनाउन्सिएसन एक्सेन्टआ माबेखौ फल' खालामो इन्डियान ना आमेरिकान ना इंलेन्डनि आं बुङो आं दासो सोलोंगासिनो आमेरिकान एक्सेन्ट इंलेन्डनि एक्सेन्ट आंना दा एक्सेन्ट माने मा मिथिबायना आं गोरलै रावाव बुंनो नागिरदों एक्सेन्ट माने इंराजिनि सुर बुंनायनि गोजौ गाहाय राइज एन्ड फल अफ द लेंगुवेज बेखौ बुङो एक्सेन्ट इन्टनेसन प्रनाउन्सिएसनफ्रा सारनिया इन्डियाननि जायो ना फरेन स्टाइल जायो होननानै सोङो आं बुङो सिदा आंनिया इन्डियान स्टाइल जायो सादा इंलिश सादा सिदा खोब फरेननि बायदि जाया आमेरिकान इंलेन्ड बायदि जाया बा इंलेन्डनि इंलिश बायदि जाया आंनिया आरो बेबो एक्सेप्टेड जोंनि इन्डियाननि बायदि इंराजि बुंनो हायोब्लाबो नोङो सोलिनो हायो जेरावबो थांनो हायो आरो बिदिनो सोलिनो हायो जोंनि इन्डियाननि इंलिश रायज्लायनायानो बेबायदि जोब होमबा नोङो बेबायदि रोङोब्लाबो सोलिनो हायो दाना गिदिर बाथ्राया नैबेसो आङो जेब्ला आं दासो आमेरिकान स्टाइल बा इंलेन्डनि स्टाइलफोरखौ आं दासो सोलोंबाय थादों प्रनाउन्सिएसन एक्सेन्ट इन्टनेसनफोरखौ आं दासो सोलोंगासिनो दङ ओंखायनो आङो बाहाय इमप्रुभ जादों गुबुननिख्रुइ दा बेयावनो खायसे आंखौ बुंदों सालायखौ फिदिंद्रायबाय सारा होनना बुंदों सालायखौ आं फिदिंद्रायाखै एक्सुवेलि आं फिदिंद्रायबावनोसो नांगौ आरो आंना सालाया बारा गिदिङाखैसो इंराजि रायज्लायनायानो आसोल इंराजिनि एक्सेन्ट इन्टनेसनानो सालायखौ फिदिंनानैसो बुंखानांगौ बिराद माने मेरा गुरा बायदि मोनना लायो जोङो गावसोरा बे नेटिभ स्पिकारफ्रा मोना खोमा खिन्थु जोङो इंराजि रायज्लायोबा जोंनि राव नङा नालाय बियो ओंखायनो जों इंराजिखौ बुङोबा जों खोब सालायखौ गिदिंनाय बायदि मोनो आरो फिदिंनांगौ बायदि मोननानै लायो आरो जेब्ला नोङो सालायखौ फिदिंनानै बुंगोन अब्ला नोंखौ देरला बायदि सानो मानसिफ्रा आं दासो सोलोंजेनबाय थादों नालाय आमेरिकान स्टाइल आरो इंलिश स्टाइलफोरखौ माने इंलिश स्टाइल माने इंलेन्डनि मानसिफोरखौ इंलिश होननानै बुङो बे स्टाइलफोरखौ आं दासो सोलोंबाय थादों नालाय दा आंखौ किसुमाना देरला पायत्रा होनदों आरो बा सानदों आरोखि देरला इंराजिखौ पाक्राय बुङो होननानै सानदों आरो इंराजिखौ पाक्रायनानै बुङो आंनिखौथ' खोनासंनाङा नों सोरबा इंलेन्डनि मानसिफोरनि इंराजि रायज्लायनायखौ खोनासंनाय माबायदि पाक्राय बुङो आमेरिकानि सोरबा मानसिया इंराजि रायज्लायनायखौ खोनासंनाय माबायदि पाक्राय बुङो बैबायदि पाक्राय बुंनो जोंनि मानसिफ्रा गोबाङानो सोलोंनो लुगैयो आंबो सोलोंगासिनो ओमफ्राय आं रोंनायनि आं गुबुननोबो फोरोंगोन आं दा एसे इमप्रुभ जादों आं दाखालिनि भिडिअआव एसे पाक्राय बुंनो नाजादों मानो होनबा आंनिया बिदिनो जाखाग्रा जाबाय एसे इमप्रुभ जाबाय नालाय दा नोंथांमोना माबायदि मोनगोन देनाय नैबायदि बुङोबा Hello friends, today I am going to discuss about how to become perfect in English language. If you want to speak English language, you have to follow the strategies I am going to tell you in this video. So, stay connected till the end of the video. Enna बुङालासिनो मा मोनसेखौ बुङोबा मोजां मोनगोन नोंथांमोना जास्ट खालामनाय. Hello friends, today I am going to tell you about how to become perfect in speaking English language. So, if you want to speak English language, please watch the video till the end. दहायनि मोनसेखौ मोजां मोनदों ना बे मोनसेखौ मोजां मोनदों आरो एक्चुअल इंलिशआ आं दा नै बुंनायनि उनाव सेकेन्ड टाइमाव बुंनाय बायदि जायो आरो आंनिया जाजोबाखै आं दासो सोलोंगासिनो दङ आंनिया हयथ' जागोन मोनसे समाव नाजाबाय थायोब्ला आं आरो नाजाबाय थादों दाना आं मोननै स्टाइलनि इंलिश बुंबाय दा बै मोनसे इंलिशआ जाबाय सादा सिदा थोंजों सोलोंजेननाय मानसिफ्रा बुङो आंना एसे इमप्रुभ जाबाय नालाय आं मालाबाबो किसुमान सोदोबफोरखौ इन्डियान स्टाइलआव बुङा दा नोङो कलेज नङा ना बियो कलेज नलेज होनना बुङो मानसिफ्रा इन्डियाननि मानसिफ्रा नलेज नङा ना बियो आं मालाबाबो नलेज बुङा नलेज हमना ला इडुकेसन आं मालाबाबो इडुकेसन होननानै बुङा इडुकेसन आंना थांखाग्रा जाबाय खायसे सोदोबफ्रा
आं सोलोंबाय थादों बेखौनो बुंदों आं पारफेक्ट जायाखै दाबो pronunciation accentनि बेलायाव आं दाबो पारफेक्ट जायाखै आं सोलोंबायसो थादों बेनिखायनो आंनिया एसे सोलोंजेननायनिख्रुइ एसे इमप्रुभ जाबाय आंनि accent and intonationफ्रा एसे दा बिनिखायनो बे सोलोंजेननायफ्रा आंनिखौ सालाय फिदिंद्रायदो सार होनना बुङो आरो नर्मेल बुंनायानो मोजां सार सालाय फिदिंद्रायदो आरो गोसोआव आंखौ देरला पायत्रा सानो आरोखि नायग्राफोरा एक्चुअलि इंराजिखौ हायोबा इंलेन्डनि स्टाइल बुंनो हायोबाथ' बिराद मोजांसिनसो आमेरिकान स्टाइल बुंनो हायोबा बिराद मोजांसिनसो हेलो फ्रेंड्स टुडे आई एम गोइंग टू टेल यू अबाउट वेरी इंटरेस्टिंग थिंग दिस इज आई एम गोइंग टू टेल यू अ रोमांटिक स्टोरी ओरै आरो खिन्थु नोङो जुदि बाहाय pronunciationखौ बाहाय मडिफाइड खालामनानै बुङोबा मोजांसिन खोनायो हेलो फ्रेंड्स टुडे आई एम गोइंग टू टेल यू वेरी इंटरेस्टिंग थिंग दिस इज टुडे आई एम गोइंग टू टेल यू अ वेरी इंटरेस्टिं स्टोरी द स्टोरी इज बेबायदि स' बे मोनसेखौ मोजां खोनादों आरो मोनसे सेन्टेन्स बुंनि आं जेनेबा you should know about the American history मा मोनसेखौ मोजां खोनादों नोंथांमोना जास्ट खालाम आं नैसा बुंबासो खायसे खायसेया मोजां मोनगोन आरो you should know about the American history होनालासिनो आं बुङोबा you should know about the American history मा मोनसेया मोजां जादों दा आंखौ नै मोजां मोनसेखौ बुङोबा खायसे खायसे सोलोंजेननाय बारा रोङि मानसिफोरा लिटल लार्निं जायफोरनियाव दङ बे मानसिफ्रा आंखौ सानगोन आरो देरलासो इंराजिखौनो खोब सालाय फिदिं फिदिं बुंदों ओरै बुंगोन आरोखि एक्चुअली इंराजिखौ सालाय फिदिंनानै बुंनो गोनां जायो you should know about the American history होनगोन ना you should know about the American history होनना बुंगोन हिस्टरि नङा नङा हिस्ट्रि आसल प्रनाउन्सिएसना you should नङा should माने बै माबाखौसो should होननानै बुङो बै न'मा न'फोराव किचेनफोराव बे गोसोम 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 जालामा माबा माबि सांगार उखुन्दै नांना थायोना बेखौसो should होननानै बुङो should you should know about होनना बुङा मा about बिलाय आं मालाबाबो about खोनानाय नङा नोंसोरो about नङा बि about ओंखायनो you should know about the American history आमेरिका नङा आमेरिकान बिथिंगाले आमेरिकान नङा आमेरिकान हिस्ट्रि हिस्टरि नङा नङा ना मा हिस्टरि बिलाय दा बिनिखायनो खिन्थु बुंग्राफ्रा जेबो नङा आङो जेबो बुङा सोलोंजेननायफ्रा हिस्टरिखौनो बुंगोन एबाउटखौनो बुंगोन आमेरिकाखौनो होनना बुंगोन बुंथ' जेबो नङा सोलोंबाय थानायाव प्रनाउन्सिएसना जेबो नङा मिथिनोल'सो नांगौ खिन्थु आंनिया दा एसे इमप्रुभ जाबाय नालाय ओइ रोंथारि मानसिफोरा जाम्बा जाम्बा सोरबा सोलोंजेननाय मानसिफोरा आंनिखौ दा सारा सालाय फिदिंद्रायदो देरलाद्राय बिया सालायखौनो फिदिं फिदिं इंराजिखौ बुंसोयो देरला पायत्रा सथ्रा होनना बुंगोन आरो आंखौ खिन्थु नङा सथ्रा बायदि नङा इंराजिनि एक्सेन्ट प्रनाउन्सिएसन इन्टनेसनानो बेबायदिसोखा बेबायदि बुंनो नाजा बयबो फार्स्ट समायाव इन्डियान स्टाइलखौनो बुं आरो लासै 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 नोंथांनि प्रनाउन्सिएसन एक्सेन्ट एन्ड इन्टनेसनफोरखौ इमप्रुभ खालामनो नाजा इंलेन्डनि मानसिफोरनि बायदि एबा नेटिभ स्पिकारफोरनि बायदि बुंनो नाजा ट्राइ टु स्पिक लाइक नेटिभ स्पिकार्स बुंगोन ना ट्राइ टु स्पिक लाइक नेटिभ स्पिकार होनना बुंगोन ट्राइ टु स्पिक लाइक नेटिभ स्पिकार माने जायफोरनि थाखाय इंलिशा आंगो रावखा बिमानि रावखा बिथांमोननि बायदि रायज्लायनो नाजा ट्राइ टु स्पिक लाइक नेटिभ स्पिकार ट्राइ टु स्पिक लाइक नेटिभ स्पिकार मा मोनसेया साबसिन जागोन आरो नै मोनसेया साबसिन you should know about the American history बिदि बुंनो नाजानांगोन ट्राइ टु स्पिक लाइक American people ट्राइ टु स्पिक लाइक द नेटिभ स्पिकार बेफोर जाबाय एसे मडिफाइड प्रनाउन्सिएसन आरो बै इंलेन्डनि मानसिफ्रा बा नेटिभ स्पिकारफोरा बिदि बुङो बेबायदि बुंनो नाजानांगौ बेबायदि बुंनो नाजानाया बा बेबायदि बुंनाया देब्ला सथ्रा एबा पायत्रा नङा नोंथांमोनाव बुजिमोनबा जानांगौ सोर नोंथांमोनाबो गिबियाव इन्डियान स्टाइलखौनो सोलोंग्रो बेनि उनाव लासै लासै नोंथांमोना प्रनाउन्सिएसन एक्सेन्ट इन्टनेसनफोरखौ लासै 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 माने नेटिभ स्पिकारफोरनि कनभारसेसनफोरखौ खोनासङै सङै निउसफोरखौ खोनासङै सङै लाखै इनहान्स खालामलांनो हायो थारमाने आं दा एसे इनहान्स खालामगासिनो दङ आं आरो बहुत फास्ट इनहान्स खालामगासिनो दङ आंनि प्रनाउन्सिएसन एक्सेन्ट इन्टनेसनफोरखौ स' नोंथांमोनाबो हागोन सथ्रा पायत्रा देरलानि बाथ्रा नङा बियो बाय बाय